खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। गिबियाव आबुं थङाथ' आंना कृष्ण नार्जारी। आं मुसलपुरनि नङामोन गोदोथ' आसलते आं क'क्राझार साइडनिसोमोन। जोंनि आफामोनहा इयाव फैदोंमोन। आं दतमानिमोन आरो जोंहा बैयाव सिंग्रायाव फैनानै थाफैदोंमोन। बेनो आंनि नामा दा कृष्ण नार्जारी। आं कलागुरु बिष्णुराभा हाइ स्कुलाव आखान्थि फोरोंगिरिमोन। दा आं आजिरा मोनबाय। नोंथाङा जि थुनलाइ सोरजिनाय बेखौ माब्लानिफ्राय जागायजेनामोन? आं बेखौ ओरैनो 2014 जानो हागौ। आं थारमाने बै गोदोनिफ्रायबो आं बेखौ सानखायोमोन। एसे एला लिरनायाव आखाइ आं ओरैनो होनो होनना सानोमोन। बिसेसकै आङो बहुद रायजोनि खामानि मावनानै थानायाव थारमाने आंनि लिरनाय खामानिफ्रा एसे गोदोसोनानै थादोंमोन सानदोंब्लाबो आं उन्दैनिफ्रायनो रायजोनि खामानियाव बांसिन नांथाबनानै न'खरखौ आङो उनफिननानै थानाय बायदिसो जादोंमोन। ओमफ्राय ओरैनो 2014निफ्राय आं गोसो होथारनायसो जे नङा आं माबा मोनसेबाबो लिरनानै गालांनांगोन होननानै आङो बिनिफ्राय सिगां असमिया खन्थाइ बिजाब गांसे आं लिरग्रोदोंमोन। बेयावनो आंनो जोंनि फोरोंगिरि लोगोफ्रा आंखौ गोबां थुलुंगा होनायसै जे मोजाङै आरो लिरबाव होननानै। ओमफ्राय ओरैनो दिनै एसे गाबोन एसे लिरनायावनो दिनैसिम आं 26 गां बायदिसिना बिजाब लिरखांबाय आरो। बिजाबफोरनि मुंखौ फोरमायनानै होनो? आंथ' बिजाबफोरनि मुंखौ दा हागोन देसुन। जिउनि बेलासियाव दं, मानसि जानायनि सिमां दङ, सागर खन्थाइ बिजाब, गोरोन्थिनि उनाव उन दाहा, गांखं आरो गोमालांनाय जायख्लंनि गाब, जिउनि बेबायदि दङ। आंखौ मोजाङै थारमाने नायनानै बुङोब्लासो हागोन। बिदिनो गोबां बिजाब आं लिरखांबाय। खन्थाइ बिजाब बा थुनलाइ बेबायदि बेसेबां आदसा खन्थाइ बिजाबा आंनिया 9 खान जाबाय। 9 आरो सुंद' सल'आ 4, खुदिया थुनलाइया गांबा, बेनिफ्राय रायथाइ बिजाबा गांब्रै, सल'माया गांब्रै, बेफोरबायदि गांब्रै सल'मा। दासिम माने लिरनाय खामानिखौ मावगासिनो दं? आं दा ओरैनो एसे खम जाबाय सिगांनिख्रुइ। बाहाय बैसोआबो जाहैबाय आंहा बहुद माबा थाहैबाय। ओरैनो बायदिसिना एसे उसुबिदानि माबायाव आङो एसे खमायदों लिरनायफोरखौ। थेवबो आंखौ खोब नागारथारनो हायैनि खायफा मानसिफ्रा आंनिफ्राय आर्टिकेल बिनो फैनायाव आङो एंगारनो हायैनि माब्लाबा बिदिनो लिरनानै हरो आं। थेवबो आं गोदोनि बायदि बेबायदि लिरनाय आंहा दा एसे माबा गैथ'ला आरो सम गैथ'ला। नोंथांनि जि बिजाब लिरनाय बा रायथाइ लिरनाय बेयाव सोरनिबाफोर सिगाङावहाय थुलुंगा बेबायदि जानानै बेबायदि सोरजिनाय खामानिखौ सिगांग्रोदों? आं बेबायदि थुलुंगा होननायखौ आं बेबायदि मोनफेराखै आंनि जिबनाव। रावबो थुनलाइ आफादाबो बेबायदि आंनो थुलुंगाबो होफेराखै बा मोनसेबो रावबो संगठनफ्रा आंनो बेबायदि दिनैसिम आंनो माने थुलुंगानि माबा मोनसे जासिफेरनाय आं बेबायदि मोनफेराखै। आं ओरैनो हारसिंनो सिरि सोरजियो। मालायफ्रा मा सानो मा थायो सानबाय थाथोंसै, आंनि सोरजिनायखौ आं सोरजिबाय थागोन ओरैबायदि। आरो मोनसे खोथा आंनि गोसोआव, आं माब्लाबाबो आं सोरनिबा बान्था बा सोरनिबा थुलुंगा आं बेखौ नागिरफेराखैमोन। आं जुदि बान्थाखौ नागिरनाय मोनब्ला आं दिनै एसेबां बिजाबखौ आं लिरनो हानाय नङामोन। आं बान्थाखौ नागिराखै। दिनैबो आंहा 1%बो 1%बो आं बान्थानि प्रति आंहा खुनु लब लालसा आंहा गैथारा। बेफोरखौ आं सानथ्रा एसेबो। आं ओरैनो लिरनांगौ आंनि गोसोआव बायदिसिना जाखांफैयो। आं सम मथै समाव ओरैनो जिरायनाय समफ्राव आं समखौ आं ओरैनो नस्थ' खालामा। आं बुंनो थाङोब्ला आं 5 मिनिट टाइमखौ आं ओरैनो नस्थ' खालामा। मोनसे नङा मोनसे जायखिजाया आं टेबोलाव जनानै मोनसे नङा मोनसे ओरैनो आर्टिकेलफोर हक बा खन्थाइयानो बेबायदि आं लिरनानै ज' खालामनानै दोनो। बिजाब साफायनायाव गोबां रांनि गोनांथि जायो। नोंथाङा बेबायदि रांखौ माबायदि मेनेज? राङा आं गोदोथ' आंहाथ' न'खराव अभाबानो गैयामोन। आं दिनैसिम 11 लाख थाखा थांबाय। आंहा बिदि न'खराव अभाबबो गैयामोन। आं गावनि फैसा जिखिनि मोननाय बेफोरजोंनो आङो साफायबाय थादोंमोन। रावनिफ्रायबो आं गरसेबो फैसा। आरो मोनसे खोथा, आं लेखाखौ दिनैसिम थाइसे थाखानिबो रावनिफ्रायबो फानफेरा, रावनोबो फानाखै। आं ओरैनो रानै हरदों। आंखौ मिथिगौ बे ओनसोलाव लेखा राननानै हरो होननानै आं माबाफ्रा बे ओनसोलाव मिथिगौ। आं लेखाखौ बिदि फानाखै। आंनि लेखाखौ दिहुनो, आं राननानै हरो, आं गरसेबो फैसा बिदि माबाखै। आरो रावनिफ्रायबो आं दिनैसिम गरसेबो फैसा मोनफेराखै। आथिखालाव जों नुनो मोनो दानि लाइमोनफ्रा गोबाङानो जि बेबायदि लेखाफोरखौ फरायनायखौ खम नुनो मोनो। माने गोबाङानो मबाइलाव बेस्थ' बा समाजारि बिजोङाव बेस्थ' थानायखौ नुनो मोनो। बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायनो सानो? बिजाबनि अनगायैथ' थांनानै थानायनि खुनु लामा गैया। अकल मबाइलजों जे थांनानै थानो हागोन बे नङा। बिजाबखौ जोंनो नांखाथारगोन। उन्दैनिफ्राय जों बिजाबखौ जों जुदि बिजाबजों जुदि जों रिलेसन गैयाबा
जुदि टार्म्स थायोबा जों बोरैहाय थांना थानायनि लामाखौ जों मोनहैनो गतिके आं दानि जाखांफुनाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ हायोब्ला मबाइलजोंथ' जों बुंनो थाङाखै दाथ' मबाइल इन्टारनेटनि जुग नालाय बेखौथ' जों नांखागोन थेवब्लाबो बिसोरो अन्तत लेखाजों एसेब्लाबो मबाइलाव गासैबो जिनिसखौ मोनजोबा खिन्थु लेखायाव मोनो लेखाया मोनसे मोजां लोगो बायदि जायो बेनिखायनो बिसोर लेखाखौबो एसे गोदोनि बायदि मोनसे परिबेस लाबोफिननानै लेखा फरायनायनि मोनसे परिबेसखौ लाबोयोब्ला जों एसे मोजां मोनगोनबा बे मोनसे जिथु थुनलाइ बे थुनलाइया थांनानै थानायनि मोनसे लामाखौ मोनहैगौमोन। क'क्राझार सेरफांगुरि बाजार श'रुमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 9-15% लन, फ्रि हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्रि, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2,000 निफ्राय 3,000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।